समाजनि नेमखान्थि बायदियै रुंसारि महचन्द्र बसुमतारीनि आइध्य श्राद्धखौ खुंफुंबाय। बर' देंखो मुलुगनि फोथाराव बयजोंबो मिथिसार जानाय क'क्राझारि गामिनि थागिबि समाज सिबियारि देंखोगिरि आर्टिस्ट महचन्द्र बसुमतारीनि आइध्य श्राद्धखौ समाजनि नेमखान्थि बायदियै दिनै खुंफुंबाय। 1944 मायथाइनि 30 मार्चआव जोनोम मोननानै बर' थुनलाइ राव हारिमु आरो देंखो मुलुगाव मैखोमै बिहोमा होलांनाय महचन्द्र बसुमतारीया 2023 मायथाइनि 24 आगस्तआव अनजालि बिसि इलाबती बसुमतारीजों लोगोसे 4 हौवासा आरो 3 फिसा हिनजावसाफोरखौ नागारनानै अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ' टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशन आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरा। बिथांनि आइध्य श्राद्धआव बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारीया आरो बर' रेडिअ' टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशन गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिथांनि जिउ सानस्रि बिजाबखौ बेखेवदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। दुखुनांथावा बेनो दे बिथाङा थैना थांबाय। खिन्थु बिथाङा जोंनि बिआरटानि अर्थात बड' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि गिबि प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि साननाय हनायावनो जोंनि बिआरटाया मडार्न केसेटबो खालामबोदों आरो फक संनि केसेटबो खालामबोदों आरो बिराद साक्सेसफुल जाबोदों। बिथाङा गावनो लिरगिरिमोन आरो गावबो खनोमोन आरोखि मेथाइखौ खनोमोन। खिन्थु बिथाङा बांसिन मडार्नखौनो खनोमोन। आरो बिथाङा जेब्लानाखि सिगां आं बिथांखौ मेथाइ खनग्रा हिसाबै आंजों अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटियाव मेथाइ हैनायाव बिथाङा आंजों बेहेला दामनो गोरोंखाय बिथाङा आंजों बेहेला दामनायाव संगत खालामदोंमोन आरोखि हेफाजाब होफैदोंमोन आरोखि। बेनिफ्रायनो बेखौ माबायाव अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटियाव सिनायथि जाबोयो। बेनिफ्राय बियो नैबे गलाब बिबारि नों गेवलां बारफुनाय बिबार गावदां बे मेथाइखौ लिरनायनि परे बिथांखौ अल इन्डिया रेडिअ'आ लिरिक्स थारमाने लिरगिरि हिसाबै मडार्ननि बेखौ एप्रुभ खालामना होयो। बेनिफ्रायनो बिथाङा गान लिरना हरो। ओमफ्राय गान लिरनायजों लोगोसे बिथाङा लिटारेचारबो दंमोन नालाय लिटारेचारनिबो कयेकथा माबाखौ लिरनानै बियो टक हैयोमोन आरोखि सुंद' बाथ्रा सावरायहैयोमोन आरोखि। बेनिफ्राय बिथाङा आर्टखौ बिराद गोरों। आर्टनि थाखाय बिथाङा नामदांखाखा। बियो आर्ट खालामनानै न'खरखौ सालायोमोन आरो बिथाङा जोबोद साननो गोरोंमोन। गाव हायाबाबो हानाय बायदि बियो साननानै गोसो गुदुंजों बियो खामानि मावलांदोंमोन। बेजों लोगोआव जोंनि बे क'क्राझारनि गिदिर गिदिर आर्टिस्टफ्रा लिटारेचारफ्रा बिराद लोगोमोन। जेरै प्रसेनजित ब्रह्म होननाय गोदो बिथाङाबो पलिटिसियानबाबो बिथाङाबो बिराद थियेटार खालामोमोन। मोजां एक्टरमोन बेबो बे महदानाव फैबाय थायोमोन, रायलायफैयोमोन, सावरायफैयोमोन। बेनिफ्राय नैबे कमल कुमार ब्रह्म होननाय दं साहित्य माने बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट एक्स प्रेसिडेन्ट बेबो बिथाङाबो बिथांनि न'आव फैनानै सावरायफैयोमोन। आंखौबो लिंहरोमोन। लिंहरनानै जों साथाम साब्रैजों ज' रायलायोमोन मा जागोन मा मागोन कालचारनि हिसाबै कालचारनि एक्टिभिटिसा मा जानांगौ बेफोरखौ जों सानोमोन। बेनिफ्राय उनाव बिथाङा आइराखि होननाय मोनसे थियेटारबो निजा आखाइ खुलिदोंमोन। बेखौ बोसोरनै बोसोरथाम सालायनानै रावबो सहजग गैयैयाव बे दुब्ला थैनानै थाङो आरोखि। दा बिथाङा थैनायसिम आगोल अनेक सिन्था खालामनानै लिरनायबो गालांदों। दा आंनि सिगाङाव बुंदोंमोन भुबनेस्वर आं मोनसे सिन्था खालामबाय मा बे मोनसे साइक'लजि होननाय माबाखौ फरायदोंमोन बियो।
बे साइक'लजियाव फरायनानै मोन्दों बेबा हाब बेथ' जोंनो बर'आवबो माबा खालामनांगौ मानसिफ्रा मा जानो नागिरदों मा मानो नागिरदों बेखौ बियो आं मोनसे लिरनोसै होननानै लिरदोंमोन दा बे लिरनायखौ गालांदोंना गालाङाखै बे न'खरनि मानसिफ्रासो मिथिसिगोन एसामिसनिसो लिरदों बेयो खिन्थु एसामिसखौनो लिरदों लिरनाया हले बिदि आरोखि एसामिसाव मोजां मोनो मानसिया बिथांनि होलांनाय बिहोमा दिनैबो बर' हारिनि थुनलाइ मुलुगाव बा राव हारिमु देंखो मुलुगनि फोथाराव गोबाङै मैखोमै बिहोमा दङ जे बिथांनि होलांनाय जायफोर मेथाइफोरखौ प्रिजार्भेसन खालामनायनि थाखाय नोंथांमोनहा माबाफोर सिदान्थ' लादों नामा बिथांमोननि भइस आरो दिनैसिम सुजुनायफोरा गोबां मिलौहाब रायजो राजाफ्रा दिनैबो रेडिअ'आव खोनायोबा बिथांमोननि गोसोखांनाया फैयो मा फोरमायनो सानदों दा बेखौ जोङो प्रिजार्भेसन खालामनो जोंनि बिआरटिआ दायथ' लागोन जोंहा दा स्टुडिअ गैथ'वा स्टुडिअ मोनब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ प्रिजार्भेसन खालामजोबगोन बिनि गानावथ' आं मिथिनाय मथेबा आंजों केसेट खालामहैफानायाव बे गुवाहाटियाव खालामहैदों जों बे बुहुमा अराय सिमांनि होननाय मोनसे गान दं ओमफ्राय रावनिबो सोलाव नङा रावनिबो मालाय नङा बिदि बेफोर गान ओमफ्राय गलाप बिबारि नों गेवलां बारफुनाय बिबार गावदां बेफोर गाना गाव सृष्टि खालामजोबनाय अनेक गान दं अनेक रेडिअ' आर्टिस्टफोरनो बे गान लिरना हरदों आरो बिनि गाना गासैबो हिटजोब दा बेखौ नोंथां बुंनाय बादि जोङो बिआरटिआ दायथ' थानांगोन आरो आं प्रेसिडेन्ट हिसाबै आं बुंबाय जा हायो जों फैसा मोनोबा गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बेखौ प्रिजार्भेसन खालामनानै दोनगोन आरो रायजोनो हगारबावगोन आरो दिनै आदा महत चन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया रुंसारि जालांबाय जे आदा महत चन्द्र बसुमतारीनि जे देंखो मुलुगाव एबा बर'नि हारिमु बिथिङाव एबा आरिमु बिथिङाव बिथांनि खामानि मावलांनाय एबा अबदान होलांनाय बियो माब्लाबाबो फंसे फंनै रावजों फोजोबजानाय बिथांनि अबदाना नङा जे बिथाङा देंखो मुलुगाव जे गावनो बर'नि गुबै देंखोजों सुर होनानै देंखो सुजुनानै मेथाइखौ गावनो खनोबो आरो गुबुन गुबुन देंखोगिरिफोरनोबो बिथाङा रोजाबहोलांदों आरो बिथांनि देंखो सुजुनाया बर'नि गुबैथार जे सुर देंखोजों बिथाङा मेथाइखौ सुजुयोमोन आरो बिथांनि मेथाइ सुजुनायनि जे मिनिंफोर बे मिनिंफ्रा माने बर'नि हारिमुजों लोब्बा गोनां बर'नि थासारिजों लोब्बा गोनांमोन नंखायनो जोङो बिथांखौ जोङो बर'नि गुबै जे सासे महरगिरि होननानै जोङो बुंब्लाबो जोङो बांद्राय बुंनाय जानाय नङा बिथांनि सोरजिलांनाय माखासे सोरजिफोर जायनाखि मेथाइफ्रा दिनैहाय रेडिअ'आव दामजायो बिथांखौ हारिमु बिथिंनिफ्राय नोंथांमोना प्रिजार्भेसन खालामनायनि माबा मोनसे थांखिफोर दंबायबाय नामा जोङो बिथांनि जे लिरनाय जे बेखौ गोबां जोंनि गोजाम गागि देंखोगिरि बिथांमोनहा रोजाबलांदों जेरै रुंसारि आदै खनिराम बसुमतारीया रोजाबनाय गलाप बिबारि नों बेफोर मेथाइफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय जोङो माब्लाबाबो गोमोरलांनाय नङा बेयो मोनसे एभारग्रिन मोनसे मेथाइ बेखौ खोनाब्लानो जोङो गोजांस्रिवलायनाय मोनो जोङो ओरैबायदि मोनसे मिलौदो गोनां मोनसे सुरजों मेथाइनि जे रस गोनां बेखौ आदा महत चन्द्र बसुमतारीया सोरजिलांदों बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो जोङो बे सोरजिखौ जोङो बावनो हाया आरो बे बिथांनि जे गोबां बर'नि हारिमुआव बर'नि देंखोआव जे बिहोमा होलांनाय सोरजिलांनाय बेफोर सोरजिलांनायखौ जोङो हमथानानै लाखिनो थाखाय आरो जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो रेडिअ' एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसन जोङो जयै सावरायलायदों जोङो बिथांनि जे अबदानफोरखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो नाजालांबाय थानाय जागोन। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि JT र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय
आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559229 220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।